खुलुमबाय लोगोफोर आरो आंनि इउट्युब चेनेल नायगिरि रायजो राजा आइ आफा नोंथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। दा आङो नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय मोनसे फिसा आपडेट लानानै फैलायबाय। दा बे आपडेटआनो जाहैबाय जोंहा दिनै BPF हान्जानि थाखाय गोजोनथाव खौरां आरो UPPL हान्जानि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां। दा बेनो जाहैबाय जोंहा मैयाहाय कुसुगाव BPF ब्लक कमिटियाव मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन। दा बे जयनिं हाबाफारियाव माखासे TMC आरो UPPL हान्जानि 36 जन मावथि बिथांमोनहा गावसिनि पार्टिखौ गाज्रि मोननानै गावसिनि पार्टिनि मावनाय दांनायनि सायाव खुद्रिनानै गावसिनि पार्टिनि आनडेभेलपनि फारसे साननानै बिथांमोनहा जोंनि BPF हान्जाखौ मोजां मोननानै BPF हान्जानि आदर्श, BPF हान्जानि मावनाय दांनाय, BPF हान्जानि गासैबो डेभेलपमेन्टखौ सानहरनानै बिथांमोनहा गावसोरनो गोसो खुसियै गावसोरखौ गावसोरखौ जोंनि कुसुगाव BPF ब्लक कमिटियाव गावसोरखौनो गथायफैदों बिथांमोनहा। आरो बिथांमोनहा खोथा होदों जोंनि BPF हान्जाखौनो जेरैबाबो सरकाराव लाबोनो एकदम मदद खालामदों आरो मदद खालामगोन बिथांमोनहा खोथा होदों। दा आङो एसेब्लाबो दा भिडिअखौ होलांगोन, नोंथांमोनहा भिडिअखौ होबा नुलांगोन। दा बिनि सिगां आङो माखासे कयेकथासो आपडेट कयेकथासो खोथा आङो बुंनो लुगैदों। दा बेनो जाहैबाय दाखालि सासे मानसिया आंनो ओरैबायदि फन हरदोंमोन, जाय मानसिया जेनेबा फन हरदों बे बिथाङा आंनिनो लोगो, बांगाल लोगो आरो। दा बे बांगाल लोगोआ सेन्देल दखान होयो। दा बिथाङा आंनो फन हरदों। फन हरनानै बुन्दु माब्रै दं जाहरबाय आरो। आंथ' मोजाङैनो दं बुन्दु। ओमफ्राय बिदिनो पार्टिनि खोथा रायलायलायबाय। पार्टिनि खोथायावथ' जेनेबा नों सोरनि पार्टि जालायबाय, आंथ' उमुगनि। ओमफ्राय दाना खिथाबाय नालाय दाना होनबाय, हाब नोंसिनिफ्राय हरैहाय दिनै जोंनावहाय सासे EM फैदोंमोन। EMआ जाहैबाय मा नाम आंबोथ' मोनथिला। मानसिया बमब्लं दामदों आरो बमब्लं दामनानै प्रग्राम खालामफैदों जाहैबाय। बमब्लं दामनानै मागिनानै भट बिफैदों जाहैबाय आरो। दा बे अबस्था। दा बिथाङा बुंबाय बिदिबा नोंथांमोननि बर' लिडारफ्रा बिदि बमब्लं दामलायनानैसो इलेक्सन मागिनांगौ नामा जाहैबाय आरो। बुन्दु बेफोरखौथ' आंथ' जेबो बुजिया, आंथ' जेबो मोनथिया आरो बे जोंनि पार्टिनिबो नङा। दा मा सानो मा साना बेफोर नोंसिनि खोथा जाहैबाय आरो। मिटिङावलाय माथो बुंलांखो बुन्दु होनना बुंबाय आङो। दा होमबा बियो बुंबाय, मिटिङावथ' बुंलांदों जायफोर मानसिफ्रा बोरमा नांगौ, जायफोर मानसिफ्रा मोसौ नांगौ, बेफोरबायदि मोननो लुगैनाय मानसिफ्रा आंनि एप्लिकेसन हैबानो जायो। थांनानै एप्लिकेसन होनायनि उनाव आङो जेनेबा बिसोरनो बोरमा दाउ मोसौ बेफोरखौ सेंसन खालामनानै हरो जाहैबाय आरो। दा बे जाबाय। दा बिथांमोना सानबाय जाहैदों, हाबाब सासे EM लाया मान गैया, सनमान गैया, सुर गैया, बुर गैया, माब्रै बिदि गान खनला फैखो सानबायनो। बिथांमोना बुङाखसै, साननानै थाबाय आरो। थोरसि गंसे होयोब्लाबो बिथाङा अनेक इनकाम जागौमोन होननानै गावसोर रायलायनानै मिनिलायबाय जाहैदों। जिखुनु हक बे जाबाय। दाना मा जालायखो रायजोफोर, बेफोरबायदिनो गोबाव कयेक दिन थानानै खोथा होलांनायनि खोथा नालाय। दा बिथाङाथ' जायफोर मोसौ लानो गोसो दरखास्त' हो, जायफोर बोरमा लानो गोसो दरखास्त' हो, जायफोर हांसो फार्म खालामनो गोसो बेफोर दरखास्त' हो, आं एकदम गासैनोबो सेंसन हरजोबगोन होनथारबाय नालाय। दाना मा जाखो, लोब थांनानै आदै राकेश बमब्लं दामग्रानि एकदम गेटआव एकदम थुब्रायहैजोब्बाय जाहैदों जमा। दाना थुब्रायहैबाय नालाय, दाना आदै राकेश बमब्लं दामग्रायाबो खबर मोनलायबाय। दाना गेटआव फैनानै सोंफैबाय, मा नांगौ नोंसिनो जाहैबाय। हाब सार, जोङो बै नोंथांनि खोथा होनाय बायदि नोंथांनोसो दरखास्त' होनो फैदोंमोन। दा
नोंथाङा लाखिना लाखि जाहैबाय ओमफ्राय दा बिदिसो जाबाय आरो दा गेटखौ खेंना होबाय बिथाङा आदै राकेश बमब्लं दामग्राया दा गेटखौ खेंनानै होनानै मा जाखो सिङाव लेंलांबाय सिङाव लेंलांनानै गावनि पिए थायो नङा होमबा दा बे पिएखौ थोनबाय जाहैदों नोङो सोरनो मा मा नांगौ दरखास्त'खौ लाखिजोबदो एकदम फुरा लिस्ट लाजोबथारदो जाबाय जाहैदों दा बिथांनि थोननाय बायदि मावजोब्बाय पिएआबो एकदम लाखिजोब्बाय नंगौ बायदि दा ओइदिनखालि माने बिदि दरखास्त' होनानै बे रायजो राजाफ्रा बर'फोर ओमफ्राय ओरै माखासे बे दा जइन जाफैनाय बेफोरनि हारिनि मानसिफ्रा माने गाव गावनि न'आव फैजोब्बाय आरो दा बिदिनो गोबाव सम जाबाय बिदिनो थाङै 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 मथा मथि 2-3 मास जाबाय खुनु खबर गैया दबर गैया दाना सानबाय बिथांमोनहा हाब थाब मोननायनिथ' खोथा होदोंमोन दा मारै जाखो दा बिथांमोना दाना खनसे लोब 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 थांनानै खबर लायलायबाय जाहैदों दा खबर लायबाय खबर लानायाव दानाबा मा बुंलायखो जाहैदों दाना बुंलायबायनो हाब बेथ' दानो जाया एसे गोबाव नांगोन दाथ' इलेक्सन टाइम एमपि इलेक्सन बायनानै मानि बे नोंसिनि गासिबो बे माबाफोरखौ दरखास्त' होनायफोरखौ माने स्किमफोरखौ आं बानायनानै हरसिगोन आरो जाबायनो एसे गोबाव जागोन दा नंखायनो नोंथांमोनहा एमपि इलेक्सनाव माने इउपिपिएलनो भट होनानै देरहा होग्रोदो होननानै खोथा होबाय जाहैदों हाब खोथायाथ' उल्थां फाल्थां जाबाय दानाबा रागा जोंबाय बिथांमोना ओमफ्राय दा रागा जोंनानै मा जाखो माने गासिबो इउपिपिएलनि थगायनायखौ बिथांमोना मोनथिजोबो दानिल' नङा पेपारे कागजे अबेबा इउटुब अबेबा फेसबुक बेफोरबायदि थगायनायखौ बिथांमोना हमजाजोब्बाय दा बिनि थगायनायखौबो दा मोनथिबाय दा बिथांमोना रागा जोंबाय दा बिनिखायनो बिथांमोना जायनाखि लेंलांजादों थगायनानै दा बिसोरो जोंनाव नै दिनैहाय मा जाफैखो लोब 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 फैनानै दा बिथांमोना जोंनि बिपिएफ हान्जायाव जइन जाफैबाय दा बेनो आसल खोथाया आसल सल'गा बेसो दा बेखायनो आं बुंनो सानदों आदै राकेशआ बमब्लं दामग्राया रायजो राजाफोरखौ बिदि थगायनानै नोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा जिहेतु नोंहा खथिसो दं बिनिखायनो नेक्स्ट टाइमाव नोंथाङा बमब्लं दामनानै भट मागिनाय हुदाखौ गारदो एकदम मान सनमाननि खोथा सासे इएम जालायनानै आरो जोंनि बर' हारियाबो मा होनो बेखौ बर' हारियाबो बिखारिनि बरनाम थाङो बिनिखायनो नेक्स्ट प्रग्रामफोर लायोबा नोंथाङा बमब्लं दामनानै गान खननो नांला आदै राकेश बमब्लं दामग्रा दा जेनेबा नोंनि गान दामनायाथ' जेनेबा गोदैबाथ' खोनासंजायो नङा होमबा खोनासङो गोदैबा दा नोंनि गान खननाया खुनु सुर गैया बुर गैया फाग्ला खुनु दाउसिन दाउला रावबो बोरमा अमा सैमाफ्राबो खोनासंनाय नङा होमबा रायजोफोर दा नोंथाङा माबायदि गान खनो खोनासंनायनो नामा नोंथाङा माबायदि गान खनो खोनासंनायनोबा खोनासंनानै ला आदै राकेश बमब्लं दामग्रा नोंथाङा माबायदि गान खनदों दा नोंथांनि गाना जाहैबाय मा होनो इउपिपिएल सरकार बिजेपि सरकार इउपिपिएल सरकार बिजेपि सरकार जोंनि सरकार हो फाग्ला गानफ्रा बिदि जायो नामा बिदि गानखौ सोर फाग्ला खोनासंनांगौ दा नोंखौ मान सनमान होनानै बे मिटिंनिफ्राय रावबो खारलाङैखायसो दा नोंखौ मान सनमान होआबाथ' रावबो खोनासंनाय नङामोन ना एकदम खारजोबसिगौमोन दा नंखायनो नेक्स्ट टाइमाव नोंथाङा थगायनायफोरखौ गारदो आरो बिदि बमब्लं दामनानै भट मागिनो नांला एकदम मान सनमाननि खोथा थायो आदै राकेश दा भिडिअआ बेखिनिल'नोमोन रायजोफोर दा आङो जइन जानायनि माखासे भिडिअ क्लिप होगासिनो दङ नोंथांमोनहा बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो थेंक इउ তারপরে আছে সোনা মানুষ বিবি এখন নবাব বিবি সোনা মানুষ বিবি আছে না এদিকে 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 দিদা
তারপরে আছে রশিদা বিবি, একদম 2 টাকা। আচ্ছা ঠিক আছে। কুরবানা বিবি, হালদি। তারপরে আছে কুরবানা বিবি, আলিয়া বিবি, 20 টাকা। তারপরে আছে পাশা আলী শেখ, মাইজান বিবি, তারপরে মাইজান বিবি, খালি আমার নাম লেখাই নাই নাম লেখে নাই ভালো আছে নাকি? নামটা লিখে দেবো কেউ বাদ দেয় না হয়ে গেছে